Hakko. Hakko. আমাৰ ওচৰতে বিপিএফৰ অফিচ আছে ইতিমধ্যে অফিচত মানুহ কি কয় চেয়াৰমেন अखा गैया ओरैबायदि खरां माने गय बिफांफ्रानो रानलांजोब्बायमोन ओरैबायदि थैलांनो हमबायमोन आरो नाथाय दिनै सानसे ओरैबायदि मोजां खालामबाय बोथोरा माने अखा हानानै होबाय आरो जोब अखा हाबाय इसेब्लाबो माने बिफां लाइफां आरो गयफ्राथ' दा बिबार लाहांबाय नालाय दा बोलो मोनसिगोन आरो बिराद मोजां जाबाय दिनै अखा हानानै आंनि लोगोफोर नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव मोननैसो आपडेट शेयार खालामनो थाखाय नैबे भिडिअखौ लाबोदों जोबजासिम जितु नोंथांमोना ससियेल मिडियायाव बिराद भाइराल जाबाय थानाय नुदों साखनद्रानि दावराव आरो बे साखनद्रानि मोनसे भाइराल भिडिअ आं लानानै फैदों दा बेसेबां सैथो नोंथांमोना नायनानै हमनो हागोन बुजि मोनगोन आं भिडिअनि जोबनायनि उनाव फोरमायहरगोन बेसेबां सैथो आरो बेसेबां असैथो नंगौ नङा दा बिनि सिगां जितु अरुणदयनि फैसा हाबिनि बे फैसा हाबिखौ लानानै दिनैसिमबो माने बिराद दावराव जागासिनो दङ डिसि अफिसाव थांनानै ताला बन्द खालामनानै दा जेब्लासिम मोना माने अफिसखौ खुलिनो होआ बेफोरबायदि माने गोबां आइजोफोरा महिलाफोरा माने हिन्जावफोरा थांनानै दावराव खालामगासिनो दंमोन नङा होनबा आरो जाय बायदिया मोननांगौ जायफोरा मोनथावना बा गिबि सारियाव गोलैयो जेरैहाय बिधवा जायफोरा फिसाय गैजायै बेंग्रा बेंग्रि जायफोरखौ हेन्डिकेप होननानै बुङो माने बिक्लंग दा बिसोरबायदियानो मोननायनिफ्राय बन्सित जानो गोनां जादों दा नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिपफोरखौ नायग्रो Hakko. Kaisa. Wata kena khabi kintu. Pelaba nange. Pelale kintu ako marbo. Eko mana? Harsine ma manchel. Ogo lang pila na mane hindi kawra mamonde na dawli buriya. Ja ekta babu lagas nung. Toi yat kyo kana? Wata kena khabi mugo loba nange de kintu. সঁচাকৈ তুমি ক'ত পৰা আহিছিলা আহিছে ক'ত যাব বিচাৰিছিলা ক'ত ইমান চৈতানি নকৰিবা দেই গুৱাহাটীৰ পৰা কোনটো ফাৰৰ পৰা আহিছিলা কওক গুৱাহাটী কোনটো ঠাইৰ পৰা আহিলা তুমি ট্ৰেইন নামটো কোনচোন কি নাম ট্ৰেইনটো গুৱাহাটীৰ পৰা তুমি আহিলা তুমি গুৱাহাটী কোনটো ষ্টেচনত গাড়ী উঠিলা আমাৰ ওচৰতে বিপিএফৰ অফিচ আছে ইতিমধ্যে অফিচত মানুহ কি কয় চেয়াৰমেন মেম্বাৰ চবে জমা হৈ আছে কিন্তু আমাৰ কাৰণে কোনো দিন কিবা নকৰে অপেক্ষা নকৰে আৰু মোটা থকা মানুহে আগতীয়াকে পইচা দিছে আমাৰ বিধৱা মানুহ কোনোটা বিধৱাই পইচা পোৱা নাই মানে মোটা থকা বিলাক ডাঙৰ হিন্দু লোৱা বিলাকক মানে ৯,০০০ টকা দিলা আৰু আমি বাইদেউ আঁচনি আৰু বিধৱা মানুহ কোনো কিছু নাই তোমালোকে পইচা দিলা এতিয়া আমি কি কৰি খাম মোটা থকা বিলাকক কামলা হাজিৰা কৰি খুৱাব আমি মোটা নোহোৱা বিলাক কেনেকে খাম কোৱাচোন তুমি জানা না নাজানা মানে কি লাও ডাঙৰ পাতৰ তলটো মানে কি চাইছা নেকি বুজি পাইছা ডাঙৰ লাও ডাঙৰটো তুমি চাইছা আমি বিধৱা মানুহগিলা মানে ফিৰি চাব মন নাই নেকি মামা আমাৰ কাৰণে আপোনাৰ মৰম নাই চেনে নাই আমি কি কৰি খাম মোটা মানুহ নাই হাজিৰা কামলা কৰি খাই আছো আপোনাৰ কি মৰম চেনে নাই দেখা আমার সিন্দুর নাই আমার সিন্দুর নাই আমার বিধবা মানুষ একো খরচর নাই খরচর নাই দেখা পইচা নেদা মই পাবা লাগে ঘৰ পাবা লাগে লিট্ৰিং পাবা লাগে বাইদেউ চিনি পাবা লাগে মোক কিয় নেদা আঁচনি নাপাং একো নাপাং মই কিয় নাপাং ছাৰ আমাৰ কাৰণে মৰম নাই মামা আমি কি কান্দি ৰাস্তাত ভিখাৰী হ'ব লাগিব নেকি খুজি খাব লাগিব নেকি ৰাস্তাত বহি ঢিকিপুটা চকত আমি ঢিকিপুটাৰ পৰা এড্ৰেছ কৈ আছো আপুনি বিশ্বাস কৰে না নকৰে ছোৱালীজনী চা
এখন তেওঁলোকৰ লিষ্টৰ পৰা কৰ্তন কৰিছে আৰু ইয়াৰ পিছতে এনেকৈ বহু অঞ্চলৰ পৰা দাবী কৰিছে ৰূপায়ণ কৰিছে আৰু 9,000 শীঘ্ৰে তেওঁলোকে দাবী জনাইছে साखन्द्रानि दावरावखौथ' जों नुदों ससियेल मिडियायाव आरो गोबां हमनाय बुनाय बेफोरबायदि नुदों बानसास जुदि आं बेखौ फोरमायहरनो सानदों गामि ओनसोलाव बा जोंनि बर' गामिफोराव जुदि हाबफैयोब्ला असिनाखि मानसिफोर हाबफैयोब्ला बा फाग्ला सिस्टेम सोरबाफोर जुदि हाबफैयोब्ला हर गेजेरफ्राव हमनानै मोजां डिटेल्सफोरखौ मोनथि आरो मोनथिनायनि सिगां जानला मानला बुनानै माने गाज्रि जोखोम खालामनानै बेफोरबायदि माने जिउ फोजोबनाय मानाय बेफोरबायदि अबस्थासिम दालां मानोना बेफोरनि सायाव दा पुलिसाबो एसे माने एक्सन लादों आरो जा जिहेतु दा दावराव जाबाय थादों बिनि सायाव पुलिसाबो एसे एक्सन लादों दा बेखौ माने पुलिसाबो इनकुवारि खालामदों जे नंगौना नङा जाथायफोरा दा बेखौ नायबिजिरगासिनो बेखायनो सांग्रां जा जुदि थारै नंमारगौबाथ' नंमारगौ आरो नंमारगौब्लाबो नंमाराब्लाबो मोनहायोब्ला माने डिटेल्सखौ मोनथिग्रोना लानाया मोजां जागोन दा बिनि उनाव साजा होनांगौ होनाङा नंगौब्ला माबायदि साजा होनांगौ बेखौ रायजोफोरनि गेजेराव माने सावरायलायनानै बेखौ माने सलुसन खालामना लानांगौ नाथाय साखन्दा होननानै जायखौनो बेखौनो माने अयथासार जुदि खालामना लायोब्ला गावखौनो माने आयेननि बेरेखा खालामना लायोब्ला माने फासिनोबो गोनां जानो हागौ आरो दा बेफोरबायदि दा बेखायनो बयखौबो खावलायनो होनाय थाबाय सांग्रां जा बयबो आरो बयबो नुखादों थारै नंगौबो जानांगौ बेफोरबायदि जिहेतु अरुण'दयनि 9,000खौ गोबाङानो मोनाखै एक्सुवेलि जायफोरा बिधुवा जायफोरा बिकलंग जायफोरा अंगहानिफोर होननानै बुङो बिसोरबायदिया माने जेरैखि जायाबाबो मोनथारनांगौ आरो थ' जायफोरा एसे सोलिनो हानाय बा माइ माइरं माने एभेलेबेल सोलिनो हानाय बिसोरबायदिया मोनाब्लाबो जेबो नङामोन नाथाय खायसेया ओरैबायदि अबस्था गैयै सुबुंफोर जायफोरा बिधुवा फिसाय गैजायै जायफोरा अंगहानि दा बेफोरबायदि माखासे बेक्तिफोरखौ मोननायखौ नुनो मोनाखै दा बे माने एसे दुखुनांथावसिन जाहैबाय आरो दा बे मानि थाखाय जादों नोंथांमोनाथ' बेखौ बिजिरना नायोब्लानो बुजिसिगोन आरो नोंथांमोना फोरमायहरदो कमेन्ट खालामनानै